खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिगोन। मावनांगौ खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। वृष राशि। गावनि मोजां मोननायजों मोजां रादाय खानो हागोन। गोजोन खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिगोन। सोमोन्दोआ गावस्रानायनि लामायाव फैगोन। कर्कट राशि। नखराव धोन दौलत बांगोन। थाबथाना थानाय जेंनाया सुस्रांजागोन। मोजां सान। सिंह राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन। गथ'खौ लानानै जिंगासिगोन। कन्या राशि। गोजौ सोलोंथाइ लानो साननायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। वृश्चिक राशि। गुबुननि मुवाखौ नुनानै मोननो लुबैगोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मोजां मुं गोसारगोन। समाजाव नोंथांनि मान बांगोन। मकर राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायखौ गावनि आंगोआनो हिन जागोन। आंगोआनो नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। कुम्भ राशि। देहायाव हरखाबै बेराम आजार सोमजिगोन। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय मुवाखौ मोनफुंगोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।